लक्ष्मण सोरथोमोन बिलाय नोंनि लोगो औलै अखाफोर आंनि सासे लोगोमोन ओमफ्राय अर्जेन्ट खामानि खोन्थाफैदों नालाय आङो दानो ओंखारलांनांसिगोनलै आया ओमफ्राय होमबा दाथ' मोनायावलाय नों बोरै थांगोन दे जोंना खामानिया मोनायावसो जाखायो माने मोनायाव जोंहा लोगोफ्राबो फ्रि जायो नालाय मोनायावसो खामानियाव बेस्थ' जाजोबो ना सानाव बेखायनो दा मोनायावनो खालामबाय आरोना खामानिखौ ओमफ्राय दा न'आव थांनांगौ जे दसे सम रायलायबावनो सानदोंमोन आङो न'आव थांना आरामसे दायोबो मायबा अबेबा थांनोसो लिंफैलायबाय सोरबा हाय बायोहां ओरैनोबा गाबोन फुङाव थांनांगोन बायदि आंहा न'आव बाजैयाबो लिंहरबाय नालाय दा आङो दसे सम टाइमखौ आं लक्ष्मणजोंनो हगारहरनो सानदोंमोन आरो नै माबा बहाबासो थांनो ओंखारलायबायना मोनाखौनो थाङाबा जाया आरो बेहा अखाबो नों टेनसन दाला आङो अट' हमना हरसै नों बेजोंनो थांदो दे आं सासे सिनायनाय दंखायो नालाय बे आदाखौ लिंहरनानै नोंखौ न'सिम फाथायहरसै ओमफ्राय आं ओंखारलांखानोसैलै ओमफ्राय मोनायाव हारसिं नोंबो बोरै थाङाबा जाया आरो लक्ष्मण जानाय नङा अखाफोर खामानियाबो एसे इम्परटेन्ट नालाय फैसा थाखानिबो एसे लेनदेन दङ बेखायनोसो थांनो गोनां जागोन आङो ओमफ्राय आंबो हारसिं बोरैथो माने न'आव टट'जों गिलायलाङोना मोनायाव नङा नों जेबो गिनाङा दे बे आदाया जोंहा गामिनिनो आंखौ सिनायबाय थाखायोना लिंहरब्रबबानो फैखायो आं दानो लिंहरबानो फैखागोन होमबा आं लिंहरना होनसै दे दे बिदिबा नोंहाबो थांनांगोनबालाय थांनोसै लिंहरदो औ दे सिन्था खालामनाङा अखाफोर मोजाङैनो दोनहैखागोन इयो आइखौबो बुंबानो जाबाय एसे खामानि ओंखारबाय बेखायनो फैनो हायासै दे बुंना हो जागोन ओमफ्रायथ' बाखि मेथाइफोराथ' लाखाबायना थ'दो बिदिबा आं आदानो कल खालामसै दे खालामहरदो नोंहाबो इमारजेन्सि जाबायबा औ फैसा थाखानि खोथा दं नालाय नङाबाथ' जेबो नङामोन दा फैसाबो एसे मोननांगौ बायदि नालाय खामानिया जायोबोला बेखायनोसो थांनो नांगोन आङो मानसिनि जिउआवलाय आरो फैसायानो गिदिरसिन नङा होमबा मालायनि जिउखौथ' आं मिथिला नाथाय आंनि जिउआव फैसायानो एसे बिदिनो आरो हाइ लेभेलाव थायो आंनिया औ नंगौ नंनाया लक्ष्मण फैसा गैयाबालाय माथोबाव जिउआनो खाना औ हेलौ औ आदा नों फैनो सोलाबगोन ना नै सासे मानसि लांनांगौमोनलै न'आव जोंहा न'आव औ दोनहैनांगौमोन माला माने दानो आदा नों अबेबा दस्रा भारा दंबाबो दोनथ'नानैबाबो फैथ'दो माने हिनजाव मानसिथ' सिख्ला मानसि बेखायनो हारसिंबो नालाय आंहा बिराद इमारजेन्सि खामानि फैबायलै बाहेरायाव एसे फैदोंमोन दानो फैदो नङालै भाइ दसेल' दे सफैदोल' नोङो आं नांगौबा डाबल भारा हरसै मादि खामानि ओंखारखो आंहा नोंजों रायलायबावनांगौ ना आसा थासिगोन ना लक्ष्मण गाबोन फुङावबो आंहा थांमान मानांगौ जायोना मायो न'आव हाय खाफाल आंनि जेखौ सानो बे मानो जाफुंनो नागिराथाय अखाफोर नोंनि लाइफआव आं हले माने लक्ष्मणखौ नागारनानै थांनो बास्रायो न'आवबोथ' थांनो बाबाय नाथाय बेथ' आंखौ मोजांखौनो मोनाबा नों मोजां मोनलायबाथ' जेनेबा आङो खारसनबाबो जेबो नंलामोन आंखौ लाखिखागौमोन जुदि आंखौ गोसथोयोबा दे आरो मालाय फैसा थाखानि खोथा दङथ' फैसायाबो खामायनांगौसो दे मोजां फिउचाराव जोंनि खामानि होगोन ना लक्ष्मणआ जुदि आंजों हाबा खालाममारोबा जोंहा फेमिलिनिबो खोथा दं नालाय एसे हेन्डसाम नुखायो आंनि गोसोआ लक्ष्मणखौ नायबाबो मेगनानो रुबायलाहाय आंनिया आफाया फैसासो जगार जायासै नामाथाय आफायाथ' फैयालासे थानाय नङामोनलै नाथाय मानो नुजाफैयासै जुरि ममखौथ' मोनथिबायदि आङो फैनो बादों आरो आंखौसो बे जिम्मेदार खालामदोंना कि नोंनि थाखायनो बिदि जादों नोंनो बे प्रब्लेमखौ सल्भ खालामना फै बाट नङा आफायाथ' बिब्दि नङाना नाथाय आंबो बेसे बेबायदि बिसोरजों खाजाना दोनबाय थानोब्रा खाजानाय बायदियानो जाबायना माने बिसोरो आंखौ जेरावबो थांनो होआ फैनो होआ आं बुंबाय कि आंनो जगार खालामनानै माबा मोनसे खालामगोन दे नोंसोरनो फैसा नांथारगौबा बाट बेबो नङा आंखौबो थांनो होआ दा आइयाबो फैनो राजि गैया आफायाबो आरो फैगोन ना फैला मोनथिला दा आंखौ बेफोरबायदि प्रब्लेमनिफ्राय सोर बासायबावगोनब्रा ओरैबायदि गाज्रि माबायाव गोग्लैनानै थाबायना आङो मा खालामबावनो बिनिफ्राय उथिफिननोनो बिराद थान जाबायलै नाथाय आं बिदि आखायाव आसान गाननाय बायदि बिसोरजों जबरदस्ति खाजाना दोनबाय थायालै आं खारनांगोन बिनिफ्राय बारबा खारमारनांगोनथ' आङो आं एथ'ग्राब जाम्बा नङाना इमान गोबाव जाबाय आफायाबो फैमारनाय नंला खोमालै दे आइ आरो आफा नोंसोर फैयाबाबो जेबो नंला आं जेबो सानला बे गावबा गावनिसो साननाय आरोना नोंसोरबा आंखौ मा साननानै थाखो नाथाय आं गाज्रि नङामोन नोंसोर आंखौ जुदि गाज्रि सानदोंबाना आं रावखौबो प्रुभ खालामबाय थानो गोसो गैला आं बुजिबाय प्रब्लेमनि समाव रावबो रावखौबो मोनलायखाया होननानै बे खोथाया सैथोमारलै प्रब्लेम जाबाथाय आंगोआबो फावसायना थाजोबो आंगोआबो आंगोखौ सिनायलाया नों सोर होननायसो जायो नांगौनि समाव नोङो सोरबा आंगोखौ माने मददनि आसा दा खालामखा आरोना मदद आसा बिराद खमलै आं बुजि मोनजोब्बाय आंनियावनो नांजोब्बायना गासिबो बेफोरो
मेहेरनि लाइफ होनबाथाय प्रब्लेमजों बुंफबजोबनाय मादि जाखो खुसि होननायानो गैला आंनियाव माने बिमा बिफायाबो दाना माने आंखौनो सिनाय मोनला खोमालै मेहेरखौ दे जि बुजिनांगौ बुजिबाय ओइ सेंग्रा मा बिनिफ्राय गलांगोन सानदों नामा नोङो नोंनि मानसिफ्राबो नुजाफैखायासै नोंथ' आंनि फिसाजोखौ बिदिबा हाबासो खालाममारनांसिगोनहाय आंनिसो जावैसो जामारसिगोन नामासै नोंलाय ओरैनोबाथ' आंनि रानि माबा मैनाजों समायगौमोन नों समायनायालाय हामख्रें हामख्रें रानथों रानथों गोजौआबो मिलायथारो जि जाबाय सेंग्रा जुदि नों फैसाबो होनो हायाबा आरो बिमा बिफाखौबो बेयाव न'खरनि मानसिखौ लिंहरनोबो हालाबा दा नोंबो थगायनानै थांनो बिसास गैयाना दा आंनि फिसाजोखौ नों बेफोरबायदि गाज्रि नोजोर होदावबाय दा बेफोरबायदि एरग्रांनानै लाबाय उफायथ' गैयाना नोङो दा गावनो बिदि दाय खालामनानै लाबायबा नोंथ' खैफोदावबो गोलैबाय लानांसिगोन ना आंनि फिसाजोखौ नै लागोन आं नोंनि नोंसाजोखौलाय लानो मा दरखारसै आंहालाय आरो ओरैबाबो आं रावखौबो हाबा लायालै अब्ला फैसाया होदो आरो थांदो बेनिफ्राय हामाथोबाव नोंसोर आंनि फनखौ हरलाय आं माबाबोथ' मोनसे बेबस्था खालामगोन ना नोंसोर आंखौ थांनोबो होआ आंनि फनखौबो लाना दोनदों आरो आइ आफाया एसे प्रब्लेमाव दं खोमा बेखायसो सफै हाथ'वाखै आरो नोंसाजोसो बेफोरखौ फान्दायदों दा बेहायलाय आंनि दाय गैयाना नङाबा नोंसोर आंजों सासे थफा आङो फैसाखौ नोंसोरनो बेबस्था खालामनानैबो हरगोन एसे सम हो ओहो जाया बेफोरबायदि नों आरो थांगोन जोंखौ पात्ता लानाय नङा उनाव खबरबो लानाय नङा सिनायनायबो नंबावा नोंसोर आं सोर जालायगोन नाङा नोंनियाथ' फैसा हो मानसिखौ लेंहर न'निखौ नङाबा आरो नोंखौ बिदि थांनो होनाय जानाय नङा नों जेसेबां गोबाव मानियानो जा अब्लाबो नोंखौ हगारनाय जानाय नङा दे आरो नोंसोर नोंसिनि प्लेनाव साक्सेसफुल जागोन सानदों मा जायाहाय सेंग्रा आंबो मिथिगौथ' आंनि फिसाजोनि माने आंनि फिसाजोआनो बेफोरबायदि खालामदो आं बिमा जाना मिथिया जाबाय नाथाय नै सेंग्रा दा नोंखौ फैसा होआबा जों ओरैनो हगार हरनो हानाय नङाथ' नङाबा आरो नोंखौ आंनि जावैसोसो खालामगारगोनहाय फैसा होनो हायाबालाय राजि जादो जावैसो जानो माथो दायाथ' नोंनि गैयाबाबो दाथ' बयनिबो नोजोराव नोंनिनो दाय जाबायना आंनि आइ मैनिया गोबां सालाकथ' बेखायनो नोंखौ बेफोरबायदि फासायनो हादो लाजिनोसो ओंखारबाय आङो माने नोंसोरथ' लाजिनो ओंखारखाला नालाय नोंसोर गासिबो निलाजि जाजोब्बाय बेखायनो आंहा लाजिनो ओंखारो नोंसोर लाजियाबाबो आंखौ नों सानबेसे बिदि फानदेनानै जानो हानो नोंनि फिसाजोखौ नों बेफोरबायदिसो गियान होदों बिमायानो बिदिनोबा फिसाजोआथ' बिदिनो जाखागोन ना माने मेनाथ' नोंनो मेना आंनोबाबो आंनि फिसाजोआनोबाबो जेबो नङा दा जोंहाबोथ' लाबाथ' जाखानांगोन ना बाबु छे नों एसेबां बेफोरबायदि गियाननि बुरैलायनानै लाजियासै दा बेफोर जेबो खामानि होआहाय बाबु बुरिबाबो आंनि मेगननि नोजोरा खमजोरि जायाखै आंनि साननो हनाय गोहोआ खमजोरि जायाखै बेखायनोथ' दिनै नों बायदिखौ फासायनो हाबायहाय जोङो थैजोबगोन नोंसोरो बेफोरबायदिबा मानसिखौ फासे जाबा एकदम खैफोदाव गोग्लैजोबगोन नोंसोरो सानसे नायबाय था गुबुनखौ बिदि गुबुननि गाज्रि खालामनानै नोंसोरबो सानसेयाव थानो हानाय नंखाया नायल' नोंसोर सानसे नायबाय था बुरै आरो नोंसाजोखौ आंनो हाबा होनो हायाथ' नोंसोरो नायबाय था नोंसोरनावनो गोलैफिनजोबगोन गासिबो बुहुमाव जोबथा नोंसाजोआल' माने हिनजावबाबो ना आं लाया आं नोंसाजोखौ एथ'बां गोसो गाज्रि लागोन सानदों बे गावनि फिसाजोखौ दे जि जाबाय नों थाबैनो माबा मोनसे बन्दोबस्त खालामदो नङाबा हाबा जानो राजि जादो आङो नै पण्डितजियालाय मा लेंहरबानो फैबाय जोंहा मन्त्र रायनो थाखाय जोंहा आमाइसोआनो माबाहाय हाबा होखायो जेबो सिन्था खालामनांगौ गैखाया मिथिबाय बाबु लाब गैया आंखौ बिजामादै आसा खालामनानै नोंसोर फसायाबाबो लाब गैया आरोबा ओंखामा जादो नङाबा आरो बेयाव नोंनो ओंखाम माबाबाय थानो रावबो गैयाना जानोबा जायाबा थादोहाय साम'जों सबाय संदो आरो लाबोगासिनो आङो नोंस्रानो जाबानो जाबाय साम'जों सबाय मेगनफ्रा एसे थिग जानायनि नोंसिनि ब्रेनफ्रा एसे खामानि होनायनि आंनो दरखार गैया नोंसिनि जानायखौ जायाबाबो आं थैनायाव गैयालै नोङो बिदि जाया लोङा थाबाबो जों नोंखौ हगारहराना नोंखौ मा अननानै जोंखौ हगारहरगोन सानदों हाया नों बेनिफ्राय थानो मानसि दंखाजोबो नोंखौ नोजोर होग्रा मिथिबाय हायोबा नोमा नोमफायाबो थाब लिंहरदो अब्लानो नोंसिनि प्रब्लेमा सल्भ जाबाय बोरो माथो सफैनोनो हाया नुजाफैनोनो हाया फैनांगौबा फैगोन फैसानि बिफां गैयालै जोंनाव नोंसोर फैसानि खोथा बुंदोंथ' फैसानि थाखायबो बिसोरो फैथ'वाखै जानो हागौ बे बाबुखौथ' जों हगार हरनो हानाय नङा ओरैनोबाबो फैसा होआबाबो जोंहा लस गैया मानोना बे एसे गिदिर न'खरनि जाखागोन बायदि मोनदोंहाय बेखौ फासायनो हानाय मानि जोंहाबो लाब दङ फैसा होनो हायाबाबो हाबा होनानै उनावहाय आंनि फिसाजोआ खर'रपतिनि मालिक जागोन ना मालकिन बेखायनो बेखौ बमब्रायनो हाबाय मोजां जाथारबायहाय आंहा फिसाजोआ
आंनि आइ सना मैना बेखौलाय सोर माबानो बयबो बेखौ अनसोगारदोंसो जे बेखौ बेचारि मोनदों नाथाय बेचारिया जे माने बेचाराया जे नै बे गथ'आसो जोंना फैफ्रांना लाना लस जाबाय बेहा बोरैबा मोनलागासिनो ब्रा गोसोफ्रा बोरैबा खें खें खेंनो आंनि जिउआ ना माबायदि जालांखोथाय न'आव थाबाबो दायो सान्थि गैला दे आङो बिमानि न'आव थानायखौबो मानसिफ्रा मा बखिसोयोलै एकदम मेगन सासोनाय बायदि आंनि आइनि न'आवसो दं दा जुदि आंनि आइयानो जेबो प्रब्लेम गैयाबा बाखि मानसिफ्रालाय मा एसे प्रब्लेम दे माने न'आवबो सान्थि थानो होआ आरोना हाबा जाखांबाय होनबाथाय बे मालायसै आरो न'निबाबो न'नि नंला आरो हाबा जायियावबो सिख्ला समाव एकदम बांद्राय न'आव माने हाबा जायालासे थाबाय थाबाबो जि बखिसोगोनहाय दाबो हाबा जाया आयु दाबो फिसाजोखौ हरा आयु माला हाबा जागोन आं खोनासंनोनो बास्रायो आरो हाबा जाखांनानैबाबो माने फिसाइजों जेबो सोमोन्दो गैयाबा दा नुबायना माबायदि बखिलायखिलाय हाबा जायालासे थाबाबो दाय हाबा जानानै माने बेफोरबायदि माबा मोनसे घटना जानानै न'आव थाफिनबाबो दाय जेरैबो दाय हौवाखौथ' जेबो बुंनाय नङा दे जेरै सान हमनानै लाबाय आं बेखौनो मावजि बुन्दाखौ गुबुनखौ मा बुंनो आंनि एक्स हाजबेन्डखौनो बुंगोन दे आङो सानखौ नाथाय हिनजावासो बिराद दाय जासोयोहाय सानसे जोनोम लानानै ना एकदमबारे आङो बाबायसो बिराद मेंसोनायसो मोनबायलै जेरैबो माने थांनानै थानोनो इसेबां मानसिया सहायनांगौ जाना फैयो आरोना आरो बेफोरखौ कन्ट्रल खालामनो हाबासो माबा जिउआवबो सौसिलांजोबनो हायोलै प्रब्लेम्सफोरखौ नङाबा नुबायना गोसोखौ माबायदि लोरबां खालामनो सानो दे आफायथिया नों आंखौ मानसि जोनोमथ' होबाय प्रब्लेमखौ मा सारा प्रब्लेमखौनो आंनावल' हरजोब्बाय 1% दोनथारबाय खोमा दे खुसिया बे बोरैनो फैयो थाङा आलासि जानाय बायदिसो हालासो हां थुनथुलि आइ नोंबो माबा बुंनो फैदों नामा आइयो नै आइ थुनथुलि बे नामानि बुंनायखौनो गाज्रि मोनदों नामा नोङो होननाङा बिसिनालाय बिदिनोखासै होनना आइयै नों बिसोरो माने मोखाङावनो आंनि बेफोरबायदि बुंबाय थागोन आरो जोंनाव फैनानै आंखौनो बुजियाना बिसोरो गावसिनि साननाय बायदिल' जाजाजोबनो लुगैयो नाथाय दि बेफोरबायदि गासिबो जाजोबा नाय आइ थुनथुलि बिसोर जेखि साना अब्लाबो नोमाया नोंजोंनो लोगोसेखा आरो नोंलाय आंनियावसो दं मा होनोमोनलाय नोमानि न'आव बेफोरखौलाय आरो मा जोंना दे आइ दे गोसोआव लाबाय थाना बिसिनि खोथाखौ माथो फारसेजों खोनासं फारसेजों हगारहर माथो बेफोरखौ गोसोआव लानानै जेबो नङाना नों नोंनि साननाय बायदिल' सोलिलां जेबो नङा थुलि आइ ने औ आइ ओमफ्राय बुहुमनि मानसिया जि बुङो बुंथोंहाय दा नै आंहानो जेबो प्रब्लेम गैया उसुबिदा गैया नोंनि बिमाया नोंजों लोगोसेयैनो दङ अब्ला नोंहा जेबो गिनांगौ गैया दे औले आइ ना नों आंजों दं आं मिन्थिगौ ओमफ्राय बे मानसिफोरखौ एकदम मा होनोमोनलाय बाथुलजों गावनो लुगैयोलै आं बांद्राय खोथा बुंबा दे आइ गावनानै होबानो जाबाय बांद्रायखौबाने आंनाबो दे जेबो साननाङा नोंना आइ जा अनसुलि आंनि आइखा गुबुन बायदि नंथाराहाय मा नोङो बिमाफोरालाय गावनि फिसाखौ अनाबा माथो हाबा जाबालाय मा जादों फिसाजोआ माने बिमा फिसानि अननाया मालाबाबो खम जाखाया आइ फिसाजोनि दुखु सुखुआव बिमाया थायाबा सोरथो थानो बिमानिफ्राय बांसिन सोर साननो हागौहाय गावनि फिसाखौ बुहुमनि जायखि जेखि बुङा मानो बिमानि अननायानो आलदाखा आयै माब्लाबाना गाज्रि मोनो आङो बिसिनि बुंनायखौ मोननाङा बेफोरखौ गाज्रि मोननानै मा खालामनोसै आरो आंनि फिसाया जेब्लायबो मिनि खुसि रंजायै गोदोनि बायदि थाबाय थाथोहाय रावनिबो गाज्रि नोजोर दानांथारथों आंनिबो गाज्रि नोजोर दानांथों दै नोंबो ना आयै बिमानि गाज्रि नोजोर नांबाय बायो नामा खोथायाव खोथा बुंबायहाय आइ जेबो नङा दे बेफोरलाय नों मा पुलिसनो खोन्थाहैनो नागिरदोंमोन जोंनि खबरखौ नङा आं नङामोनथ' नङाब्ला जोंनि मानसिया बोरै हमनो मोनखो नोंखौ आरो नों बासिगोन सानदों नोंखौ अर्डार मोनखाबाय फोजोबनायनि मा आंखौ निमाहा होदो लोखि आं आरो बेफोरबायदि खामानि माब्लाबाबो मावला नोंखौ फोजोबनायनि अर्डार मोनखाबाय जेला आरो दा नोंखौ फोजोबाबाथ' आंहाथ' गोबां लस दङ आइ एम सरि दा फोजोब आंनि उन्दै गथ'फोर आंनि बिसिया मा जागोन आं नङाबाला आंखौ निमाहा होदो आं आरो नोंसिनि खबरखौ माब्लाबाबो बेफोरबायदि पुलिसनो खबर हरनाय नंला मोनथिखायोमोन माथो जोंनि मानसिया बेफोरबायदि दाय मावफ्लांबा मालाबाबो ओरैनो हगारखाया होननानै नाथाय नों दाय मावबाय दाथ' उफाय गैला नों गोजौआव थांनो थाखाय रेडि जादो नङा लोखि प्लिज आंखौ हगारदो आंखौ अननानै हगारदो बे खेबाव आंखौ निमाहा होदो बेथ' जानो हाला आं अर्डार मोनखाबाय जेला आंहाथ' आंनि खामानिखौ मावथारखानांखागोन नोंखौ आरो हगारफिनोब्ला नों बेबायदिनो जोंखौ जोंनि मानसिखौ खबर हैबाय थागोन ना नङा आं बेफोरबायदि मालाबाबो खालामला आंनि गथ' उन्दै आंनि फिसा आंनि बिसिखौ नायनो थाखाय रावबो गैया बे बुहुमाव आंखौ हगारदो लक्ष्मण बेफोरबायदि जानो हाला सरि जोंखौ हमनो सानदोंमोन नोङो
आयु दिनै आंनि मोनसे सिमाङा फुरा जामारसिगोन दे बे पापिसुनि हिन्जावा आंनि फिसालानि लाइफनिफ्राय थांनो बारा गोबाव गैला आं दिनै ओरैबायदि खुसि आं ओरैबायदि खुसि बेफोरबायदि सुनि हिन्जावनिफ्राय बारग'नो थाखाय राहा मोनबाय आङो दा बे बाबाजि बुंनाया माने जाजोबमारोबाथ' मोजाङानो जाबाय बे थुनथुलिनि जिउआ धंस जाजोबसिगोन बे आफाया बुंनाय बायदि गासिबो माने आंनि बुंनाय आफानि खालामनाय जादु मोन्थोर गासिबो नांजोबमारोबा बेनाव हाब होनबाथ' आंनि फिसालानि जिउआ बिनिफ्राय छुटकारा मोनखाबाय अब्लानि आं खुसि आंनि फसायनाय बायदि बिहामजोखौ आबानो होनो हासिगोन एबार नों थैदो थुनथुलि आरो आफायाथ' मा मन्थ्र जादु खालामो बेथ' गावनिसो सायावसै आंथ' जेबो मिथिया जायखिया आंहा जि खोन्थानांगौ खोन्थाबोखाबाय बाबाजिया खालामहरजोबसिगोन